मेहेरा दंफैखायो नै आसोला दहायनिफ्रायनो फुङावनो फैना नों दाउला गाबबानो दाउला अमा गेसाव फैदों माबोरै हा अमा हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो थ' लोगोफोर दायो फाइनाली जोङो केम्पआव मोनफैबाय आरोना ओमफ्राय जोङो सिङाव हाबलांसै दायो दिनै बार्थडे दं नालाय NLFB नि जोनोम सान दिनै नायनो हागोन नोंथांमोना बेजों अरुणाचल थांजायो अरुणाचलबो भुटान भैरबकुन्द बारा गोजान जाया जों दायो सिङाव हाबलांसै फुरा ड्रेसाव दंजोबो सारमोना जोंना जों दा सिङाव हाबलांसै आरोना दायो आङो सिङाव हाबबोबाय नोंथांमोननो देखायनोसै दायो सिङाव प्रग्राम जागासिनो दं आरोना मेहेरा दंफैखायो नै आसोला दहायनिफ्रायनो फुङावनो फैना नों दाउला गाबबानो दाउला अमा गेसाव फैदों फैदो फैनानै बैनायमोन दंफैयो जों दा सिङाव हाबबाय आरो जों दा ओमफ्राय प्रग्रामाथ' जागासिनो दहायनिफ्रायनो ओमफ्राय जों एसे लेट मोनफैबाय अखाबो हाबाय नालाय बेनिखायनो एसे लेट जाबाय आरोना जायगायाव मोनबाय जों दायो नैबे मुसुखा खाम्फा बेयो मुंख्लंफोरनि आरोना बेथिं बयबो मोनफैजोब्बाय दायो जोङो जानानै लाग्रोसै एसे लोगोफोर गासिबो मोनफैजोब्बाय ड्रेसाव दंजोबो गासिबो दायो माने दिनै बार्थडे सेलिब्रेशन नालाय दिनै जोनोम सान आरो फ्रिडम बा जाबायानो माथो ना हा दे ओंखाम रानदों आरोना दायो जानायखौ जाना लागोनसै जोङो बेनिफ्राय दसे सेमिनाराव जिरायनोसै ओंखाम होबाय दै बथल जायो बैनाय जानो फैदों जों अखा हानायखाय जेब जाजोब्बाय ओंखाम जाखांनानै दसे बाहेरायाव गय जाहैदोंमोन जोङो बेनिफ्राय दायो मिथिंगा खोनासंनोसै मोजां दा माने अखाया डिस्टार्ब खालामबाय आरो एसे थाबबो जायासै जों फैनाया बेनिफ्राय दाथ' हायाखै अखाया हायाबा मोजां जागौमोन मोजाङै मोजां थांबा मोजां जागोन आरो प्रग्रामा दा मोनफैजोब्बाय बयबो बा मोजां हारसिं फैदों हा एमजेनि फलोवार्स फट' लायोनो बिनानावमोना दे लादो दे एमजेनि फलोवार्स गोजा गासिबो ओमफ्राय नैबेहाय नै बिनानावमोना मोसानो फैदों आरो ओमफ्राय मोसानो मानसिफोरा मा मेथाइ मोसादों
ओमफ्राय नोंसोर बिनिनोखा नामा गामिफ्रा मा गामि मा गामि एखेबारे बै फिसा रुंथा ओमफ्राय मोसाबावगोन दायो साबेसे फैदों दे होमबा आरो मुंख्लं खाम्फायावहाय बिबार बावनाय हाबाफारिया बे जोबनानै थांबाय दायो जोङो अपेन सेसन बे हाबाफारिखौ जोङो जागायजेनसिगोन बिनिखायनो साफ्रोमबो बे खुंगा 2 गायसन सान फालिथायावहाय बाहागो लानो फैनाय साफ्रोमबो आलासि नोंथांमोन जायफ्रा सानजौफुनि जानायखौ जाखांखाबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो बे स्टेज बा पेन्डेल सिङावहाय फैनानै जिरायफैनो थाखाय आं खावलायनाय जाबाय फ्रन्ट अफ NLFB नि जानानै जांख्रिथायारि गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोनाय जाबाय जोंहा हाबाफारि बायदियै बे मेलखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम दैदेनलांनो आफादगिरिनि गोनांथि जानायलाय जोंनिनो NLFB नि AGS एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बिथां सारखौ बे मेलखौ मेहेरगोनां दैदेनलांनो थाखाय आफादगिरि हिसाबै बिथांखौ सायख'नाय जाबाय आरो बे आफादगिरिखौ जों गांसे आर'नाइजों बरायनानै लानि बिथांखौ जों गांसे आर'नाइजों बरायनानै लागोन बिथाङा एसे खाथियाव फैगोन बिथांखौ गांसे आर'नाइजों जों बरायनानै लाग्रोनि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो बे मेलखौ दैदेनलांनो थाखाय बिथांनो आं गथायना होनाय जाबाय गोजोन्थों बे समाव दा बावैसो आंखौ दिनैनि बे खुंगा 2 गायसन सान फालिथाय प्रग्रामखौ दैदेनलांनो थाखाय सायख'नाय बिसकां बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय मा बिलाय हा अमा लागासिनो ना दे अमा मेजेम दासो ना फुंनिफ्राय नुवाखैमोन ना आं नोंखौ ओंखायनो सोंदों फुंनिफ्राय दंबाय दे ओइ जा नै बेवहायनो होलाय बेवायनो ना बेवाय बिराद बुरजा जाथारदों ना टमेट'खौ गयाबा एसे खम जाथारदों रानथेब ओंखायनो रानथेब ना दावथेब बायदि आरो नोंलाय हा आरो नोंलाय आंबो खम जायो
जानायलाय जायो हो मोदोमा देरा बाट गेल'सो देरो हाब जानो हाला दायो नोंस्राव आंनि बाखो रेनकट लाबोदों लाबोयाखै थोद मा लुगैलायनाय जायो नोंलाय नायग्राफ्रासो लुगैजोबसिगोन दायो नोंसिनि जानायखौ जायो जागोन र' ओंखाम लाबावब्रा जाबायबो खनथाम लाबाय ओंखाम जायाखै माथो नोंलाय ओंखाम बांद्राय जायाखै बेदर लाफानो जों दायो ओंखाम जाखांनानै गय जाहैबावदोंमोन खनसे दसे मिटिंखौ खोनासंबाय ओमफ्राय दसे सिनारिफोरखौ एक्सप्लर खालामसै मा होनो माबाफोर बुंनांगौ दंबा बुंदो मोसागोन नामा नोंलाय मोसागोन नामा नों आङो मोसागोन दोंनै गान मोसागोन आं माबायदि मेथाइखौ दा नोंथांमोना नायलांबाय थादो लास्ट टाइम माने जोबजासिम अब्ला मिथिगोन